हेलौ गाइस दिनैनि गुबुन गोदान मोनसे ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ तुफाननिफ्राय बयखौबो गिबियावनो बरायग्रोना लाग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनै बेसांसिम ब्लग भिडिअखौ जोबजासिम नायनानै होगोन होननानै आरो नायनानै मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो सोरबा गोदान भिडिअ अननानै साबस्क्राइब खालामना होदो आरोना। ओमफ्राय आंना भिडिअआ सिगांनिसो आरोना, ओमफ्राय एडिट खालामनो टाइम मोनियाव मैया भिडिअखौनो आगारनाय जायासै आरो गाइसमोन। ओमफ्राय खामानियानो मोनाजासे मावनाय जायो नालाय गाइसमोन, बेनिखायनो बानलु गायनाय मानाय बिदिनो हादाम बानायनाय मानाय बिदि खामानि मावगासिनो दामानि एसे बेस्थ'थार आरोना गाइसमोन आङो। बेनिखायनो आङो भिडिअखौनो होनो हायासै आरोना गाइसमोन, एडिट खालामनाय जायासै आरो लेट होबाबो आरो रावबो नायलायलाया नालाय बेनिखायनो। ओमफ्राय नांगौबा गाबोननो होनोसै। ओमफ्राय भिडिअआबो माखौबा गारनांगौ माखौबा माबानांगौ बिदि दं नालाय, बेनिखायनो मोजां नायफिननानै माबाफिनबासो नालाय, एडिट खालामनानै आगारबासो नालाय, नङाबा खि जानला मोनलाबो आगारजाया नालाय, गोलाव लं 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 लां लां बिदि जायो आरोना। ओमफ्राय भिडिअआ आंनिया समबारनि दंना गैयामोनथाय, मंगलबारनि दंमोन। ओमफ्रायो मंगलबारनि बुधबारनि दं आरोना। ओमफ्राय बबे मोनसेखौ होग्रोनाय जायो, आपल'ड होग्रोनाय जायो। ओमफ्राय नोंथांमोना जोबजासिम नायनानै होबानो जाबाय आरोना। ओमफ्राय नोंथांमोना थाम्बनेल टाइटेल होननानै एसेबाबो मिथिबाय जाखानांगौ आरो भिडिअआ मानि सायाव जाहैगोन। बिदिब्ला फैफादो नोंथांमोना आंजों लोगोसे। ओमफ्राय लोगोफोर, आंथ' सिगांनि बानलु गायजेननायनि भिडिअ होदोंमोन ना, ओमफ्राय आं खैसदाल गायखो बेखौथ' शेयार खालामाखैमोन। ओमफ्राय दिनैनि भिडिअआव आं शेयार खालामसै आरोना। गासै मा होनो 532मोन आरोना गाइसमोन। ओमफ्राय 532मोन आरोना। ओमफ्राय दंबावो आरोना माखासे गायनांगौ, ओमफ्राय गायगोन आरोना। माला गायनाय जायो, गाबोन नङाबा समफोर बेलासिफ्राव गायसिगोनदां। दिनै आरो रायजोनि खामानि मावदों बाबाया आरोना। दालां ओरैजाय बारस'ग्रा दालां बानायदों आरोना। बै आं सिगांनि भिडिअआवबो खोन्थाबाय थाखादोंना, ओरै सिदा लामा खालामगोन होननानै। ओमफ्राय बिथिंजाय दालां बानायदों आरोना, ओरै बारस'ग्रा एसे सर्टकाट जानायनि आरोना। मन्दिराव थांनो ओरै बैथिं गामिया ओरै फैनो, बिथिं गामिया ओइथिं थांनो आराम जानायनि आरो सर्टकाट सिदानो, स्कुलनिफ्राय ओइसिम आरोना, मन्दिर खाथिसिम आरोना। दै दं नालाय ओरैजाय, दै बारनासो मन्दिराव थांनांगौ नालाय जोंनिया रायजोआ ओइथिंजायसो नालाय, ओइथिंसो हाबहैयो नालाय बेयाव। ओमफ्राय दालां बानायदों आरोना गाइसमोन। ओमफ्राय आङो भिडिअखौ लाहैबाय थाला आरोना गाइसमोन। मानसि बुरजा भिडिअ लानो बोरैबा मोनो आं गाइसमोन। ओमफ्राय आं आरोबाव थांबा बानलुआव दै लुनांगौआ बे थागोन आरोना गाइसमोन। बेनिखायनो देखायहैथ'ला आरो आङो, मालाबा थांबाय देखायगोन आरो। ओमफ्रायो आं दायो बानलुआव दै लुहैनोसै। मैया सिगां भिडिअआव बानलु गायनाय भिडिअ होबाय, ओमफ्राय सान्दुङाथ' ओरैबायदि होदों, अखाथ' गैया, ओमफ्राय दैबोथ' सोआसै। ओमफ्रायो दा एखे गोजाननिफ्रायसो रोगानानै एसे एसे लुना होनांसिगोन आरोना गाइसमोन। बानलुआ दहाय नायदोंमोन आङो, रानदोंआनो आरो गाइसमोन। अबावबाथ' रानख्रुबस्रादों आरोना, फांनै फांथामसो बिदिनो फांब्रै फांबासो रानदों आरोना गाइसमोन। गोदानसो गायफिनना होनांसिगोन बायदि। ओमफ्राय आं दायोनो दै लुना हैखानोसै आरोना, एसेबां बुरजाना हास्लाबनाय नङाना। हा सिबालाय इसिग्राब माबा जानाय नङामोन ना, दै सोनाय जायासैना। ओमफ्राय मा होनो, माइ गायदोंना दैखौ थेबथाजोबनानै माबादों आरोना, हा गोमोनाव सोदों आरोना। बेयावबो नांगौ जायो नालाय। ओमफ्राय खोथिया फुबाय थादों दिनै, ओमफ्राय माला गायगोनथाय मिथिया आरोना। बुरुवा माइ गायगासिनो आरोना जोंथिंबो। ओमफ्राय जोंथिंजाय सिगांनिफ्रायनो मोननै गायखायो आरोना, बिदिनो माबायाव बिदि बेबायदि मासाव गायो, मेसें बोथोराव गायो, ओमफ्राय दैज्लाङाव हानो मोनो आरोना। ओमफ्राय आरो दैज्लाङाव खनसे गायबावो आरोना, डाबल गायो आरोना। बिदिनो सोरबा बानायफ्रा गाया, बायिफ्रा गायो आरोना। खरसा ओंखारहैयो नालाय ओंखायनो गायो, फानजोबोसो आरोना गाइसमोन। मस मोनसे मावनायानो मेरला थोखायो नालाय, बेखौनो सोरबा सोरबा फानबावोसो आरोना। हा बुरजा बुरजा गोनांफ्रा, हा एसे एसे गोनांफ्रा खावसे जायो खावसे फानो आरोना गाइसमोन। ओमफ्राय आं दायो बानलुआव दै लुनो थांसै आरोना गाइसमोन। नोंथांमोननो देखायनोसै आरो माबायदि जाखो बानलु गायनाया। सिगां भिडिअआवथ' बानलु गायनाय भिडिअ होबाय, ओमफ्राय दिनैनि भिडिअआव ओमफ्राय दै लुनाय शेयार खालामसैलाय आरोना। नोंथांमोना ससेबाबो नायदो आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो बानलुआव दै लुनो होननानै मग लाबोफादोंमोन आरोना, मगानो गना थाबोदों। बबे खनायाव थाबोखो बेबा, ओइनो दां र' लायनि आं, साला नायासै आङो, बाल्थिं सिङाव सोआखैमोन आरोना, आलायनासो लाबोदोंमोन बाल्थिङाव। डाबल खामानि साला, बेलासिलायबाय ओरैनोबा टाइमा 3था बारलायलांबाय दसेनो। हास्लाबनाय नङा आरोना दा। आरो मोसौनोबो माबा फुबावनांगौ आरोना, मा होनो बेसर फुखांनासो दै होगोन आरो आं गाइसमोन। बेसेबां हायो होनोसै आरोना, हानायसेबां होनोसै, हाया थाथोंसै। आरो दा मोना बाबाया सारफैगोनदां।
दिन हा सिजासे होनो हायाबाथाय बिदिनो रानो आरोना मेचिनजों होनाय जाबायना बै दावाइ सारग्रा मेचिनजों ओंखायनो रानदों हा सिजासे होनो हाबालाय एसेग्राब राननाय नङामोन हाया सिङाव सियाखैना हा गिसिबाबो हाया एसे गिसि आरो एसेग्राब गोरानद्रायबो नङा अब्लाबो लुनानै होयोबा गायखांनानै साननै सानथामसो लुनानै होनो हायोबा एसे थांगयो आरो गायसिम ओइयाव सौना थाबोदोंमोन जारलासोलै बे बुस्थुआ बिदि अबस्था जाला जोब्बाय आरोना नै अबेबा अबेबाथ' रानस्राबाय नै बेयाव दै लुना होनांसिगोन आरोना हा सिजासे होनाय जाया नालाय ओंखायनो रानदों नै माबायदि दै होबासो थांखांफिनसिगोन बे गायसिम नै लोगोफोर ओमफ्राय आङो मना गिदिर मनासे थिक सोना लाबाय आरोना ओमफ्राय दायो सारिथायानो जासिगोन आरोना एसेबावबानो ओमफ्राय आं दै एसे एसे रोगानानै होफैनोसै आरोना बिथिंबो बिराद गोजान जायो बै दुब्लियाव दंमोन आरो दंनायालाय एखे गेजेरसो ओरैबो ओमफ्राय आरो नै बिथिंबो जा गोजान जायो आनैमोननाव दंखलाव लायबा गेजेराव गायनाय बायदि जायो आरोना जोंहाना बानलु गायनायानो दै सोनाय जायासै माइ गायनो बैयाव थेबथाना लाखिजोबदों आरोना ओइयाव खोथिया फुबाय थादों माला गायगोनथाय बे माइ गायखांबासो हगार हरगोन ना हरा हगार हरबाय बायोबा ओमफ्राय उनाव सोना होनांसिगोन खनसेनो स्र'नो ओमफ्राय आं दायो नै होनोसै आरो ओरैनो मोजोमसे होनोसै गायसिगोन एसे सान्थि मोननायनि मोजोमसे बारा बुरजाथ' होनो हाया मोजोमसे आरोना दा हराव एसे थाग्रा जानायनि ओमफ्राय नैबे दै एसेखौ आं न'निफ्रायनो लाबोखानाय आरोना एसेल' लाबोफ्लांबायलै दैखोनो बानानै अलथियाया होननानै लाग्रोनोसै आं दा खैथासोआव हायो लाइन मोनसेयावबा बेसेबां जागोन बाल्थिंसे बारासो जागोनदां बाल्थिं गंसेसो लाबोदों लायग्रोनोसै लोगोफोर ओमफ्राय बानलुआ गायखांबाय नालाय नै दै लुदोलाय दाना खामानियानो दाबल गायसिगोन जारलासो माबा जाबाय आरोना 4:52 जाबाय आरोना टाइमा गायसिगोन मोनाथारसिगोनानो बेखौ लुखांबा गायनायखौ लुखांबाथाय थांसै फाइनालि लोगोफोर आङो कमप्लिटथ' हायासै आरोना दै होनो ओमफ्रायो बैथिंजाय लाइन मोनथाम थाबाय आरोना गायसिमोन ओमफ्राय नै बिथिंखौल' हाबाय आरोना गायसिमोन ओमफ्राय मोनाबाय नालाय नै सान हाबबाय खोमसि ओमफ्राय मोसौ माबा माबि लांनांगौ नालाय ओमफ्राय थांसै आरो गायसिमोन लोगोफोर ओमफ्राय आङो बानलु गायनायाव दैखौ होजोबनो हायासै आरोना खोमसिबायबो नालाय ओमफ्राय थांसै आरो ओमफ्राय भिडिअखौ आं बारा फोलावबाय थाला आरोना ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन आरोना नोंथांमोनहा नेना थादो आरोना बाय गुड नाइट